गासैनिसिमबो जय हिन्द। फुंबिलि सम, बोथोरा जोबोर मोजां, थान्दा थान्दा गुसु गुसु। नाथाय भिडिअआ फुंबिलि समनि बायदि जानाय नङा। सैथो बाथ्रा सावरायगोन, गोबां मानसियानो गाज्रि मोनगोन, गन्थङाव दै हाबगोन। बर' हारिनि थाखाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बर' हारिनि गेजेराव सोरबा सुबुङा, सोरबा जोबोर गिदिर राजखान्थिनि लिडारानो जा, दैदेनगिरियानो जा, थाखा फैसाखौ लानानै दादागिरि बाथ्रा बुङोब्ला बेनि सायाव धुला उज्रायगोन, बेनि सायाव बाथ्रा बुंथारगोन, मालाबाबो स्रि थानाय नङा। दिनै खोनासं, बर' हारिनि गेजेराव दैज्लां बोथोर, सान्दुं गोसा, अखा गैया, माइ गायनो हायाखै, थाखा फैसा गैया, माइरं बायना जानो, बेदर बायना जानो, मैगं थाइगं बायना जानो थाखा फैसा गैया, जोबोर दाम। न' ओरैबायदि खस्थ' भुगिनानै दङ। सोरबाया बेराम आजाराव गोलैनानै दङ, बेरामखौ नायनो थाखाय फैसा गैया, दुखु खस्थ' हा हु फानजोबलांबाय। सोरबाया दैज्लां बोथोर, गोग्गो दै मोनलोङाखै, पाहार सेराव थांनानै दैमानिफ्राय अन्थाइ खुरनानै दै लाबनानै लोंनो गोनां जादों। बैसोरसो मिथिगो बे दैखौ बबाव इउज खालामगोन, बुन बुन दैखौ माबायदि इउज खालामगोन, बैसोरसो मिथिगो। आरो जायफोरा दैज्लां बोथोर बेराम आजार जानानै जोबोर खस्थ' भुगिनानै दङ, हा हु फानजोबलांबाय, बेराम आजारखौ नायनो थाखाय फैसा थाखा गैया, बैसोर बायदिनि न'खरासो मोनथिगौ। दिनै बेफोरबायदि समावबो जोंनि बर' हारिनि गेजेराव थाखा फैसाखौ लानानै दादागिरि बाथ्रा बुंग्रा दंबयो, गासैखौबो फिसिजोबनो ओंखारो। अब्ला नाय, आङो जिबनाव सोरजोंबा गावथार जानोबो बुंजाबाय, आरो सिनायखानाय मानसियाबो वाट्सएपआव डाइरेक्ट सेभ थाखानाय नाम्बारानो नोंखौ दांना दोनगोन, नोंनि गरमखौ नायगोन होननानै बुंबाय। थेवब्लाबो आं जेबो खालामाखै। सोरबा पुलिसनि खाथियावबो थाङाखै आं, मा खालामो खालामथो, गिनाय गैया बेफोरबायदि रावखौ, रावनिबो सेराव थाङाखै आं। दिनै बर' हारिनि गेजेराव थाखा फैसाखौ लानानै बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला जोंबो मा खालामगोन? दा करापसननि केस होसोयोना, सरकाराव थानायफोरा केस जालायसोयो, नोंसोरखौ केस होगोन, नोंसोर करापसन खालामजोब्बाय माबाय। जोंबो बेफोरबायदिब्ला बबेनिफ्राय फैसा मोनदो, बेसेबां बिजनेस दङ, बेसेबां मा दङ, नंना नङा? बेसेबां गिदिर गिदिर बिजनेस खालामनाय मा दङ, जोंबो बेफोरबायदिबा केस होनांगोन बिब्दिब्ला, नंना नङा? नै, फोथायनाय नङा, फुंबिलि सम, आखायाव ब्रेकफास्ट लादो, पर'था लादो आरो दालि लादो, गांथाम पर'था आरो दालि। बेखौ जानानै फैसानि थाखाय जोङो एटे लासै खेलेब जेलेब, उखैबाबो उखैयाब्लाबो खेलेब जेलेब जोङो बे ब्रेकफास्टखौ जानानै जोङो एटे लासै खामानि मावगोन। एटे लासै सहज बाथ्रा नङा, उखैगोन नों गेजेराव। नाथाय जोङो बेफोरबायदि जानानै जोङो सानसे बेला मोनसे खामानि मावो। दाखालि बावै जानाय घटना, आंनि न'खराव सासे इमारजेन्सि बेमार जाबाय, गुवाहाटियाव लांबाय। गुवाहाटियाव लांनाय लोगो लोगो डक्टरा लगे लगे नायबाय, लांनाय लोगो लोगो बिलाबो जाबाय 15,000। अखानायै बेरामखौ नायनाया लेट जाबाय, थै होनांगौ मा होनांगौ नाया जालांबाय। बेनिफ्राय जोंहा न'खराव हौवा मानसि गैया, हिनजाव मानसि गोजा। बबे गामिनिफ्राय फैदो बिसोरो जोंनि बर' गामिनिफ्राय फैनाय बर' सिख्ला, बर' हिनजावफोरखौ सिनायखायो, बिसोर गामिनि मानसि जेबो रोङा। बिसोर टाउननि मानसिया जोंखौ सिनायखायो, जोंनि दख'ना गाननाय, जोंनि माबाखौ स्टाइलावनो बिसोर सिनायखायो, सान्दुं खामथाबनाय खामानि मावनाय मानसि सिनायखायो। बेनिफ्राय नेक्स्ट खालि मा जाबाय? नोंसा हौवा मानसि गैया नामा? नोंसा हौवा मानसि गैया नामा? मा रावबो हौवा मानसि फैयाखै नोंसोर बेमारिजोंनो? मा मावो नोंसा? सोर दङ? मानो हौवा मानसि गैया सासेबो? बेमारखौ नायनांगौमोन डक्टरा, नाथाय मा सोंखो? नोंसा हौवा मानसि दंना गैया? मानो सोंदो? बेनिफ्राय आं बुंबाय, बेफोरबायदि बारे बारे सोंबाय थादोब्ला बे बेमारिखौ बिसोरो आइसिइउ रुमफोराव सोना दोनगोन। बेनिफ्राय जोंनिफ्राय फैसा लुटिजोबनो धान्दा लागोन, हा हु फानबाबो फानग' हानाय नङा। बे डक्टरनिफ्राय बेमारखौ जल्दि आउट खालाम। सानसे नायबाय 15,000बो थांबाय, नेक्स्ट खालि जेबो जायासै। थार्ड खालि फुङावनो आं मा खालामबाय? आउट, जेबो बुंनांला, जों मानसिखौ लांनोसै, जोंनो मा बिल जादो बेखौ फैसा लाखिदो, जों नायला, जों जेराव नायो नायगोन होननानै बुंदो डक्टरनाव थांनानै फुङावनो। बेनिफ्राय मानसिखौ लाना फै। आङोबो थार्ड खालि फुङावनो मानसिखौ लाना फैनो होदो। मानो होनब्ला डक्टरनि खामानिमोन बेमारखौ नायनाय। नाथाय नोंसा हौवा मानसि दंना गैयानो नुदो दुनियायाव माबायदि नुदों ना? सासे बेमारिनि गेजेरावबो न'खरनि मानसिसो नागिरबावदो, हौवा मानसि दंना गैया। गिनो गोनां, जोबोर गिनो गोनां। बेफोरबायदि समाव
बेफोरबायदि जों दुखुथिया जोंहा थाखा फैसानि थाखाय बेसेबा टेनसन माबायदि जागोन माबायदि बेराम आजारखौ नायगोन माबायदि फाहामगोन जोंहा थाखा फैसानि बिराद टेनसन बैफोरबायदि समावबो जोंनि बर' हारिनि गेजेराव फैसाखौ लानानै दम होग्रा मानसि दंबावो नेक्स्ट टाइम सोरबा दैदेनगिरियानो जा गिदिर मानसियानो जा थाखा फैसाखौ लानानै बर' हारिनि गेजेराव नोंसोरखौ बेफोरबायदि खालामजोबगोन मागोन होननानै बुङोब्ला बेनि सायाव पुरा धुलाव जिरायगोन ओरैनो स्रि थानाय जानाय नङा ओरैनो खोनासंनानै थानाय जानाय नङा सानै हयै बाथ्राफोरखौ बुं सोरबाफोर बुंनो गोसो दङब्ला थाखा फैसाखौ लानानै बर' हारिनि गेजेराव दिनै मा जागासिनो दङ एसेबां दावराव दावसि थाखा फैसा गैया थाखा फैसानि थाखायनो गासैबो दावराव दावसि जागासिनो दङ गादब जानो थांगासिनो दङ इउटुबाव फेसबुकाव थाखा फैसानि गरम देखायग्राबो मानसि ओंखारबावो जोंनि गेजेराव फार्स्ट टाइम होनना बुंखादां नेक्स्ट टाइम बेफोरबायदि सोरनिबा खुगानिफ्राय खोनाबावनांगौब्ला आं मालाबाबो ओरैनो स्रि थानाय नङा मा होननानै बुंनो दा सरकाराबो बर' उग्रपन्थियाबो बर' सिखावआबो बर' नांलाय खमलायाबो बर'जोंनो बर' नंना नङा रायजोफोर सरकाराबो बर' उग्रपन्थियाबो बर' सिखाव दाकेटाबो बर' नांलाय खमलायाबो बर'जों बर' फैसा नांगौ फैसा फैसा नंना नङा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द